जायफोर क'क्राझारनि आरोना बिसोरो आं खिन्थानोसै बेनो हायो थाव नालेंखरनि थेमानिबो मोनो मुल्तानि मिट्टि खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय नोंसोर आंनाव सोंगासिनो दंमोन ना आब' मा प्रसेसफोर दङ ओमफ्राय माबेयाव बाया अबेयाव मोना बेखौ मुल्तानि मिट्टिखौ ओमफ्राय मा होआ आं नोंसोरनो भिडिअ'आवनो मोजां खोन्थाखादोंमोन भिडिअ'खौ एकदमबारे मोजाङै जोबजासे नायफिन आं बाहाय खालि मा होआ ओमफ्राय अबेयाव मोना बेखौल' आं खिन्थानोसै नोंसोरनो भिडिअ'खौ मोजाङै नायफिनबानो जाबाय मारै प्रसेसफोरा बेफोरखौ गासिबो दा आं खालि बेखौल' खिन्थानोसै बयबो सोंदोंना नङाब्ला नोंसोर सानलायगोन आब'आ आयौ जि दुगि खिथाया रिप्लाइ होआ बिदि सानगोन ना बेखायनो आङो दिनै बे भिडिअ'खौ लाबोफिनबाय बियो नामखौबो मिन्थियाखै होनदोंना नामखौ आं लिरनानैबो होखादों डिसक्रिपसनावबो दङ नामा मोजाङै नायफिन भिडिअ'आव ओमफ्राय बेखौ आङो बाजारावसो बायदों ओमफ्राय नोंसोरो बायोबा बेखौ अनलाइनावबो मोनोनो अनलाइनावबो अर्डार खालामनो हागोन आंनिबाथ' नोंसोरो बेखौ मार्केटाव बायनायानो बिराद मोजां ओमफ्राय बेखौ अबेयाव मोनो होनबा बे जैग' होनायाव जे फानो आवाथिफोर सावनायाव जेनेबा दखान थायोना बेबायदिनि फुजानि गासिबो खरस थाग्राफ्रावनो बेखौ मोनो मुल्तानि मिट्टिखौ मुल्तानि मिट्टि होनो नामखौ ओमफ्राय बेखौ बायदो एसेयानो जायो ओमफ्राय दामाबो बिराद दाम बियो 50 ग्राम ना बिसिबांबा बायदोंमोन आं 60 ना 50 लादों आंनाव बेखौ बावलायलांबायसो आंबो माने गोसोआव थाबाय थायाना खामानिया बिराद खर'आ माने अभार टेनसन जायो मालाबा ओमफ्राय गोसोआवनो थाजोबा माखौबा बेखायनो आं बेखौ मार्केटाव बायदों बे आवाथि सावग्रा बायदिसिना जैग' होग्रा बेबायदियावनो मोनो आरो जायखिजाया प्रसाद दखानफोरावनो मोनगोन नोंसोरो खिन्थु दखान गिदिराव आरो स्पेशली क'क्राझारनि थाखायबा जायफोर क'क्राझारनि आरोना बिसोरो आं खिन्थानोसै बे दुर्गा मन्दिरनि हाबग्रा लामाजों दालाय प्रसाद दखान मेरला जेवारि थेवारि दखान बिबार माला फानग्रा मुर्तिफोरनि बिबार माला फानग्रा प्लास्टिकनि बेबायदि थायोना बेबायदि दखान दंना बेहाय मोनो जोंनिया क'क्राझारनिया बाजार सिंजों दुर्गा मन्दिर खाथियाव मोनो बेखौ सोंबानो मोनखागोन नोंसोरो मुल्तानि मिट्टि ओमफ्रायो बियो चन्दनखौ आङो नोंसोरो बायोबा बेखौ गुरा खालामखानाया थेमानिबो मोनो मुल्तानि मिट्टिखौबो मोनो खिन्थु नांलायलाया मुल्तानि मिट्टिखौ दैयाव सोमबानो बियो अट'मेटिकलि एकदमबारे गुरै जाखायो स्मुथ जाजोबखायो दैयाव सोमबानो नांलायलाया मानो होनबा दामा बारा जागोन बेखौ थेमानिखौ बायोबा बेबायदि हाखौनो देख्रुबनानै दैयाव सोमबानो बियो गुरै जाखायो ओमफ्राय चन्दनखौबो माने उनखानाय पिस खालामखानाय मोनो गुरा मोनखायो ओमफ्राय आंहा फैसा गैयामोन ना बेखायनो आङो एकदमबारे बेबो जा गोलाव थायो ओमफ्राय सबसे गुसुंसिनखौ लाबोदों आंहा फैसा गैयामोन नालायथो ओमफ्राय बेनो मेरला दङ बिराद गोलाव नोंसिनि गोसोसै ओमफ्राय नोंसोर माबेखौ बायो बे मोननैखौ खिन्थाखांबाय आं ओमफ्राय मोनसेया नेक्स्टआ नोंसोर सोंदोंमोन ना बियो थाव नालेंखरनि जायगायाव नोंसोरो गुलाबिरि जेल थायोना गुलाबिरिया बेखौबो नोंसोरो होनो हायो थाव नालेंखरनि जायगायाव ओमफ्राय मोनसेयाथ' मिथिखाबाय एल'भेराखौ बायबाबो मोनो जेनेबा माबा खालामखानाय मोनोना बायबाबो मोनो खिन्थु आंनिबा नोंसोरो ना एकदमबारे फ्रेश एल'भेराखौ लानाया मोजां एकदमबारे अर्गानिक जायोना एकदमबारे फ्रेशनो थाव नालेंखराथ' माबा जाला बानायनाय जाला खिन्थु एल'भेराखौ न'फोराव दङब्ला एकदमबारे फ्रेशखौ लायोबानो जाबाय ओमफ्रायो थाल लाबानो जाबाय आंना दाख्लै भिडिअ'आव एसे लाद्रा थादोंना बियो मानि थाखाय जायो होनबा एल'भेराखौ डाइरेक्टलि नोंसोरो माबानानै सामसजों हायखांनानै डाइरेक्ट एड खालामबा बियो माने गुरि जानो हागौ एक्सट्रा एकदमबारे नाफ्लेगोर आखाइजों बा सोरनावबा मिक्सार मेसिनफोर दङब्ला बेहाय उनगोरनानै बारा पिस खालामगोरनानै लायोनानै होदेरोबा मोजांसिन जागोन आरो डाइरेक्टलि होयोबाथाय लगायनायाव लाद्रि जायो ओमफ्राय फुननायावबो मोजां जाया बेबायदि खालामबानो जाबाय ओमफ्रायथ' नोंसोरनो आं प्रसेसफोरखौ खोन्थाबाय ओमफ्राय एबार जाबायना बुजिबाय चन्दनखौ गुराबो मोनो बेबायदिबो मोनो ओमफ्राय बेखौ पिस खालामनानै एड खालामदेरबानो जाबाय खिन्थु बारा बुरजा होनो नाङा एसेल' होनांगौ नोंसिनि हिसाबनि लायोबानो जाबाय बेसेबां बुरजा नोंसिनि मोखाङाव फुनगोन ना नोंसोर मोदोमाव गासिबो अल बडि फुनजोबगोन बिनि हिसाबै हाखौ लादो ओमफ्राय बिनि एकदमबारे खम एकदमबारे आद्राथार चन्दनखौ लाबानो जाबाय ओमफ्राय थावखौ खिन्थु बारा दाहो दे एसेल' हो सामससेफोरल' हो थावखौ ओमफ्राय एल'भेराखौबो चन्दनखौ जेसेबां लादों बेसेबांनो एल'भेराखौ होबानो जाबाय दैखौ एड खालामबाय थादो आरामनो ओमफ्राय लगायदो एकदमबारे लगायग्रा दाफुन एसे बेखौ रेस्ट लानो होनानै आमथा जानानै दैखौ एसे लगायबावदो
आरामसे मिक्स खालामदो ओमफ्राय आराम फुनदो ओमफ्राय फुननानै रानखाङोना बेथ' बिराद रानखाङो रानखांबाय थायोबा फुननानै दलर थाबा जानाय नङा रानखांबाय थायो रानखांनायखौ मा खालामनांगोन नोंसोरो दै एक्सट्रा लाखानानै मालिस खालामबाय थाबानो जाबाय एकदमबारे मोजांनो अबेयाव फुनदों आखाइफ्राव फुनदोंबा आखाइफ्रावबो मोखांफ्राव माबा मालिस खालामबाय था एकदमबारे नाबाय था दैजों रानबानो ओमफ्राय सान्दुं गोसा दुंनायाव दाफुन बे बुस्थुखौ सान्दुं गोसा दुंनायाव फुनोबाथाय दसेनो रानखांगोन बे एकदमबारे सानाव फुनोब्ला बोथोरा नरमबा फुन सान्दुं गैयाबा फुन ओमफ्राय नङाबाथ' सान्दुं दुङोबा बेलासिफ्राव मोनाफ्राव फुनबानो जाबाय ओमफ्राय आंना गोसोम जानाया दाबो बांद्राय खारजोबाखै आंबो दाबो खनसेल' फुनदों आं फुनबावगोन आरोबाव खनसेबाव खिन्थु मोदोमफ्रा ओरैबायदि मोजां स्मुथ जायोना मोखांफ्रा क्रिम फुनाबाबो जेबो जाया आजिखालि जा मोजां जायो मोखांफोरा माने गुरै नरमनो मोदोमफ्राबो जेसेबां दाख्लि आं फिल खालामदोंमोन बिराद गाज्रिनो दा बेबायदि जेबो मोनाखै ओमफ्राय बिराद चेन्ज जादों आंना मोदोमा फुननानै ओमफ्राय नोंसिनियावसो माबायदि जायो नोंसोर माबायदि प्रसेसै फुनगोन बिनि हिसाबैसो जानो हागौ बियो ओंखायनो आंनि भिडिअखौ फुल भिडिअखौ मोजाङै नायबानो जाबाय बै मुलतानि मिट्टि फुननायखौ ओमफ्राय दा जाफोरखौ खिन्थादों बिदि खालामबानो जाबाय आं जेखौ आं खालामदों आं बेखौ नोंसोरनो शेयार खालामबाय ओमफ्राय एबार नोंसिनि सायावसै एसे फुरहांबाय आंहाबो होमबालाय फुरहांबाय माने एकदमबारे मोदोमखौ मोजां मोनदों आरोना एसे सोलायनायबो फैदों बिदिब्ला होमबा आंना बेहायनो जोबथ'बाय बयखौबो बाय बाय टिफिना रेडि बेग रेडि थांनोसै एकदमबारे हास्लाबा जाबाय आं बाय बाय